हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो गोदानै फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअनि आपडेट लाबोबावबाय। बेनो जादों गोबावथार समनिफ्रायनो फैनो गोनां नोंथांमोन बयबो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै थाखानाय फावखुंग्रि पान्सि ब्रह्म आरो फैला मेन्डेला बिथांमोना जयै फाव खालामनाय गोदान बड' मिउजिक भिडिअनि बागै। बे मिउजिक भिडिअखौनो दिनै हगारसिगोन आरो बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों दाउ मैना। बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्टरानो जादों सं बसुमतारी, डिअपिआव दङ अरुप गयारी। बे मिउजिक भिडिअखौ प्रडिउस खालामदों पारुल भराली बर' बिथांहा। लोगोफोर, नोंथांमोना दिनै फुंनि 10 रिंगायाव लेहेर फिल्म प्रडाक्शन चेनेलाव दाउ मैना मुंनि बड' मिउजिक भिडिअखौ नुनो मोनसिगोन। बेनिखायनो नोंथांमोन बयबो बिथांमोननि मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय